खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 20 मे 2023 सनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय दिनै मोजां खौरां मोननोबो हागौ जेरावबो जाफुंसारगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बिमा बिफानि अननाय आदरखौबो दिनै मोननो हागौ लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बृष राशि गिबि हांखो इ अ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ समाजाव नाथाय मान मोननो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो आयाबो दिनै बांनो हागौ गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ सोरजोंबा रायखुमा जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन गियाननि आंखाल जानोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गोसोआ दिनै जोबोर गुलाय गुजाय जानोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गोसोनि साननायफ्रा नाथाय अब्लाबो देबोर नांनो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ सोरजोंबा रायखुमा जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोआव दिनै पजिटिभ साननायबो फैनो हागौ गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो सोरजोंबा दिनै बाख्नाय जानोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ समाजाव बयजोंबो मान होजागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव दिनै जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन
लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोनि बोलोआबो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो बांनो हागौ। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां होनजायो। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागौ। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां रोखोमनि मोजां खाबुबो मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनाय गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंनो हागोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबोर नांगोन। गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानो हागौ। बिमा बिफानि अननायखौ नाथाय मोननो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। अब्लाबो नाथाय सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन।
दिनैनि रासि फरायनाय एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।